गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै जोंनि गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दायो दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोनाब सानजारि नोगोरनि 1 नं बालिगरानि गेलेग्रा फोथाराव सिमेन प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि 68थि जोनोम सान फालिनाय आरो बेजों लोगोसे सिमेन दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुमा लोगोसे दिनैनि बे गिबि सान गिबि खुन्था गायसननाय हाबाफारि बिनिनो सोमोन्दै बानजाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि जोंनि गेजेराव दङ। बिसिनिफ्राय मिथिना लानि बे हाबाफारिनि सोमोन्दै। दा जोंहा दिनै जोबोद मोजां सम। बे समाव जोङो दिनै 1 नं बालिगरा गेलेग्रा फोथाराव दिनै गाहाय खुन्थिया जों गायसनजेनदों। फैगौ 15 आरो 16 साननैनि हाबाफारि लानानै जों बर' साहित्य सभानि जायनाखि 68थि बोसोर जोनोम सान फालिथायजों लोगोसे सिमेन दख'रा आइजो अनसाय आफादनि 13थि बोसोरसालिया जथुमा बेखौ जोङो गाजा गोमजायै जों खुंनो लादों। दा जोङो सानदों जे जोंहा बेवहाय गासैबो रायजो राजाया जोंजों बयबो हेफाजाब होदों आरो साफ्रोमबो जेसेबांनाखि जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोर दङ बेवहाय गाजा गोमजायै नुजाथिफैगोन। जों आसा खालामदों बै दिनखालि जाहाथे गासैबो रायजोफोरा नुजाथिफैयो। आरो आं बुंनो सानबावो जे जोंहा दिनै बेवहाय जायनाखि गिबि खुन्थिया गायसननाय बे खुन्थिया गायसननाया जों हाबाफारिया जोब्बाय। जोङो बेखिनिखौनो बुंनानै आं एसेखौनो आरो बेयाव जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिसोरनि सायाव मा बुंनो सानो, बे हाबाफारिखौ माबायदि खुंफुंनो थाखाय बे दैदेनगिरिफोरखौ खावलायो? जोङो सानो जे जोंनि बेवहाय जों जेनाखि बानजाय आफाद दानानै होदों बे बानजाय आफादा दिनै बयबो हेफाजाब होगासिनो दं आरो बे बानजाय आफादखौ जों मोनसे खावलायनाय गाव गावनि खामानिखौ जाहाथे बिथांमोना मावफुङो आरो मावलाङो बेखौल' आं हास्थायदों। जोंहा बिथांनिफ्राय मिथिनानै मोनबाय बे हाबाफारियाव मोजाङै मोजां जाफुंगोन आरो बिनिनो नेहाथारि आरसि कमिटिनि बानजाय आफादनि जा नेहाथारि बिथिंनिफ्रायबो फंनैसो जों मिथिना लानि। गिबियावनो प्राइम टाइम हेडलाइननिसिम साबायखर बावहरग्रोबाय। लोगोसे प्राइम टाइम हेडलाइननि नायगिरिफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। जों दिनै फैगौ 68थि बर' थुनलाइ आफादनि 16 नभेम्बर फालिथाय खुंनाय आरो लोगोसे 13थि बर' आइजो अनसाय आफादनि जथुमा खुंनाय बेखौ लानानै दिनै जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो गाय खुन्था गायसननाय हाबाफारिखौ मावखांबाय आरो बेवहाय जोंनि गेजेराव आलासि महरै नुजाथिफैनो हादों जोंनि सिमेन प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि बिथांमोन आरो बेवहाय लोगोसे आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे जे मावथि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैनो हादों आरो बेवहाय जोङो गाहाय खुन्था गायसनगिरि हिसाबै हरेन दैमारि बिथां सारखौ जों हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंखांबाय। दा जोङो फैगौ बर' थुनलाइ आफादनि 15 आरो 16 नभेम्बरखौ खुंफुंनो थाखाय जों एसे सिगांनिफ्रायनो लाहार फाहार खालामगासिनो दं आरो जोंनि बानजाय आफादनि गासै मावथिफ्रा नाजानानै आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मदद होनानै जों दिनै बे 15 आरो 16 बर' थुनलाइ आफादनि फालिथायखौ खुंफुंनो लादों आरो जोंनि हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि गासै रायजो राजाफ्रा आरो जोंनि मावथिफ्रा गोबाङैनो नाजादों आरो बेबायदिनो नाजालांबाय थागोन आरो जों बिदिनो बोसोरे जोंनि राव थुनलाइनि थाखाय जोङो खुंलांबाय थानांगोन। बेखिनिखौनो बुंनानै आं बयनिसिमबो आंनि बानजाय आफादनि जानानै साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। लोगोसे जे आइजो अनसाय आफादाबो जयै खुंफादों आरो बेयाव जों मिथिना लानि जे मा थांखिखौ लानानै आरो मा जाहोननि थाखाय जयै बे हाबाफारिखौ खुंफुंनो लादों बिनि सोमोन्दै जों एसे मिथिना लानि। जोङो बिथांमोनजों बे हाबाफारिखौ लाफानायानो जाहैबाय 68थि बर' साहित्य सभानि सिमेन प्राइमारिजों जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो दुलाराय सिमेन दख'रा आइजो अनसाय आफादाबो
13 बोसोरारि जथुम्माखौ बिथांमोनजोंनो लोगोसे लाफादों। मानो होनोबा जोंहाबो आइजो हिसाबै मावनांगौ बहुद खामानि दङ। जेनेबा दा जोंनि समाजाव उन्दै उन्दै गथ'फोरनि जेंना जेंसि सोमजिनाय बहुद बिदिनो बायदिसिना गोबां आइजो माहारिनाव सोमजिनाय जाथायफोर थायो। बे जाथायफोरखौ जों सुस्रांनो थाखायनो जोङो बिथांमोनजों थांनाय बोसोरावबो जोङो बिथांमोनजोंनो लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लादों आरो देग्लायबो जों बिथांमोनजोंनो लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ जमायै खुंफुंनो आखायाव लानाय जादों आरो। जोंहा आइजोनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि बे आब'निफ्रायबो जों मिथिनानै लानि जे बे हाबाफारियाव जे आइजोफ्रा माबायदि बाहागो लाफैनांगौ आरो माबायदि बाहागो लानो थाखाय खावलायो। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंखौ बेवहाय दान्दिसे सम नुजाथिनानै सावरायनायाव हेफाजाब होफैनायनि थाखाय। दिनैनि बे जोङो खुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि 68थि जोनोम सानजों लोगोसे जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 13थि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्मायाव जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि दख'रा सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै बर' आइजोफोरनि थाखाय जोङो मोनसे सांग्रांथि मेल लाफानाय जादों। बेवहाय जोंहा गोबां जोंनि ओनसोलनि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइनि सायाव आरो बायदिसिना गेलेगिरि बिथांमोननि सांग्रांथिनि सायाव आरो बायदिसिना जोलुर गेलेनाय बायदिसिना कालचार जेरै जोंनि बर'नि गेजेरावबो माखासे फाव दिन्थिगिरि हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोनबो दङ। बिथांमोन गासैखौबो जोंनि बर' माहारियाव थानाय गासैबो माखासे बिथिंखौ लानानै जोङो नैबे बर' थुनलाइ आफादनि 68थि जोनोम सान फालिनायजों लोगोसेनो जोंबो खौसेयैनो बेवहाय बाहागो लाखानांगौ हिसाबै बेयावनो जोङो जयैनो जोंनि आइजो माहारिनि सांग्रांथिखौबो जोङो सावरायनो थाखाय सुबिदा मोनखानायलाय बेनिखायनो जोङो बेखौ जयै खुंनो थाखाय लानाय जादों। आरो लोगोसे जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनि दख'रानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैनो थाखाय जोङो गामि गामि खौरां हरनाय जादों रादाब बिलाइजों आरो जोङो लेंहरनाय जादों।